बेरगाव ब्लक बीपीएफ राजखान्थि हान्जानि दैदेननायाव दिनै बीपीएफनि गिदिरथार जयनिं हाबाफारि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव बियाबनि पुरुनि बेरगाव गेलेग्रा फोथाराव बीपीएफ राजखान्थि हान्जाया जयनिं हाबाफारि बानजायदों। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो बिटिसिनिनो बारग' चिफ आग्रामा महिलारि बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो बिटिसिनिनो बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांमोनहा। बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय गासै 1400निबो बांसिन सुबुंफोरा बीपीएफ हान्जाखौ मोजां मोननानै जगदान होफैदों होननानै फोरमायो। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया मा फोरमायदों फै मिथिना लानि। फैगौ इलेक्सन आरो बीपीएफ दलखौ बांसिन स्ट्रेंथेन खालामनो उद्देश्य लानानै रायजोफोरनि खाथियाव थांदों, मिटिं खालामदों मोनफ्रोमबो ब्लकआव। दा नुनो मोन्दों मोनफ्रोमबो ब्लकआव गुबुन गुबुन पार्टियाव थानाय बिसेसकै इउपिपिएल आरो बिजेपिआव खामानि मावनाय बिथांमोननि मानसिफ्रा मोजां गाज्रि राजनितिनि खोथाखौ बुजिनानै दा बीपीएफआव जगदान खालामदों। हाजार हाजार मानसिफ्रा जगदान खालामदों। दिनै नैबे बेरगावआवबो 1300 जनसो इउपिपिएलनि आरो बिजेपि आरो कंग्रेसनिबो समर्थकफ्रा बीपीएफआव जगदान जानो फैदों। दा बिदिनो मोनसे प्रग्राम लादों। बेवहाय जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारिबो फैदों। रायजो राजाफ्रा ग्रोम ग्रोम फैजोबदों। जोबोद मोजां नुदों जे बीपीएफनि जि पलिटिक्स बे पलिटिक्सआ माने साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो। नुनो मोनो बीपीएफनि जिथु सिंनि न'खर सिङावहाय माबाफोर नांलायनाय जादों, जेरै चन्दन, इमानुएल बिथांमोननि माबाया थासारिया माबायदि? जेबो नांलायनाय जायाखै। बेयो न'खर सिङाव सोरबाया सोरखौबा बोराबदोंबा बे न'खरनि खोथा। इमानुएल मोसाहारिया मोनसे समावहाय बिजेपिआव थांदों, बिथाङा दा फैफिनबाय, गाव हारसिं फैयाखै। बिजेपिआव गावजों खामानि मावफानाय हाजार हाजार बीपीएफ समर्थकफोरखौ वार्कारफोरखौ बिथाङा लाना फैबाय। गोबां सुवा खालामनो खालामबाय गोबां बिदिनो स्वास्थ्य खालामनानै साफा खालामदों। बिनि खोथायाथ' बेबायदि बयबोथ' मिथिगौ, रायजो राजाया बयबो मिथिगौ मा मा खोथा बुङो, सेन्सलेस खोथा बुङो। दा जों थांबाय गावनि रायजो राजाफ्रा ज' फैनानै जगदान जाफैबाय। बेखौ नुनानै हयथ' बिथाङा गोसोआव गाज्रि मोन्दों, दुखु मोन्दों आरो बिदिनो दुखु मोननाय आरो गाज्रि मोननायजों बिनि जि डेरिगेटरि वार्ड बांसिननिफ्राय बांसिन मा डेरिगेटरि वार्ड दङ माने बेफोरखौ बिथाङा बुंनो चन्दन ब्रह्मआ सिरि दंखायो गावनि बेक्तिगत असुबिदानि थाखाय। शारिरिक भाबैबो हयथ' बिथाङा असुबिदायाव दङ, ओंखारथ'वाखै। जों आसा खालामदों उनाव ओंखारगोन। हाग्रामा महिलारिया सासे बे दलनि आफादगिरि, बे दलखौ जयैनो दादों। हाग्रामा महिलारि हारसिं दायाखै। गतिके सासे माने ज्येष्ठ नेता पार्टिनि बिथाङा सिरि थानायखौ आफादगिरिया एसे बोराबदों। बिदिथ' नङा, क'क्राझारावल' होगोनथ' होनाखै, दाबो बुंगासिनो। दासो बुंदों जोंहा आफादगिरिया जे मोननैबो समस्थियाव जेरैखि जाया केन्डिडेट होगोन आरो खुनु पार्टिजों माने एलायन्स खालामनाय नङा। बिजेपिजोंबो एलायन्स खालाया, कंग्रेसजोंबो एलायन्स खालाया। जोङो इन्डिपेन्डेन्टलि बीपीएफ हिसाबै गेलेगोन। क'क्राझार आरो उदालगुरि दलं समस्ति मोननैयावबो केन्डिडेट होगोन आरो जों देरहागोन। दासिम गोबां जयनिं सेरेमनि लानायखौ नुदों। रायजो राजानिफ्राय बेसेबां माने मददथि मोनदों दासिम? बेखौ नोंथांमोनावनो सोंनांगोन। जोङो एक्सुवेलि जोंथ' नुदों गोबां समर्थन खालामदों। मोनफ्रोमबो जयनिं प्रग्रामाव 1000निफ्राय बारा, 1000निफ्राय ओरैहाय 2000, 2500सिम इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जगदान जादों। बे हिसाबै डेफिनेटलि गामि ओनसोलाव बीपीएफनि प्रति मोजां सावरायनाय आरो बीपीएफ दलनि प्रति आस्था रायजो राजानाव बे सेनेल साफ्रोमबो सेनेलनि बिबानगिरि नोंथांमोनखौ आङो हामलायनाय बावहरग्रोबाय जे दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे सावगारिखौ नुदों जे दिनै 12था प्राइमारियाव बिसिडिसिआव इउपिपिएल दोलोआ जोंनि नैबे हाबाफारिखौ माने फेलार खालामनो थाखाय
आप्रान सेस्था खालामदोंमोन बिभिन्न कार्यकुसि बिथांमोना लादोंमोन नाथाय बे कार्यकुसिया जेबो साक्सेस जायाखै बे कार्यकुसिफोरखौबो नेवसिनानै नैबे आफादावहाय बिथांमोना बाहागो लाफैबाय आरो 1480 सा माने इउपिपिएल दोलोनि आरो बिजेपि दोलोनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलावहाय जइन जाफैबाय बियो दुगाथावना बाथ्रा आरो नैबेबादि समस्थियाव आंनि समस्थिया भेरगाव समस्थियावहाय बिराद माने मोनसे सेन्सिटिभ समस्ति बेवहाय बर' माने पपुलेसना बांसिन एसटी पपुलेसना बांसिन आरो लोगोसे बेवहाय मैखोम उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगाङावनो मैखोम माने मोनथाम माने आन्चलिक दखरा माने आन्चलिक आबसु दङ बे दखरा आन्चलिक आबसु थानाय बे ओनसोलाव जे दिनैनि तारिखाव थांनाय समफ्रावहाय जेरै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोखौहाय अनसायदोंमोन थिग बेबादिनो एखे रोखोमैनो दिनैनि बे नमुनायाबो जेनेबा नेरसोनाबो बेखौनो फोरमायदों जे फैबाय थानाय समावहाय लैहोर जेसेबां इउपिपिएलनि बादा फैया मानो जेसेबां बिजेपिनि बादा फैया मानो जेसेबां गुबुन हानजानि बादा फैया मानो बे बादाखौ नेवसिनानै बिपिएफ दलाव थाफानानै फैबाय थानाय निर्बाचन बिसायख'थिफ्रावहाय बाहागो लागोन आरो देरहाहोगोन आरो देरहाहोनानै जोंनि माखासे समस्याफोर बे ओनसोलनि समस्याफोर जातिगत भाबै समस्याफोर जोंनि इयुन जोलैफोरनि माने निउ जेनेरेसनफोरनि समस्याफोर बे समस्याफोरखौ सुफुंनो थाखाय बिथांमोना निस्सय माने आवगायबोदों बिनि जे थांनाय गोलाव समावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिटिसिखौ दाजेननायनिफ्रायनो बिपिएफ दोलो जानानै सरकार खालामजेननायनिफ्रायनो आसाम सरकारबो दाबाय लोगोसे बिटिसि सरकार दाबाय लोगोसे सरकार खालामनानै रायजो राजा नैबे 32 लाख जोंनि बे माने बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौहाय मदद होदोंमोन आरो बायदिसिना जौगानाय हाबाफारिखौ मावदोंमोन बिनि नेरसोनखौ नुनानैनो दिनैनि फैबाय थानाय समा थांनाय नैबे 2020 मायथाइनि 27 मायथाइयाव बिटिआर सुक्ति गोदान सुक्ति जाखांनायनि इयुनाव जेला प्रमद बर'आ दायित्व लाबाय बे दायित्व लानाय समावहाय बोसोरथाम जाखांनायनि इयुनाव माखासे नुथायखौ नुबाय जाय मुलाया देरो बिनि 2 गां माने बिलाइयावनो बिनि नेरसोन नुयो जि मुलाय बारे तार दुदाबाथसिन बे हिसाबै रायजो राजाफ्रा बुजि मोनबाय 3 बोसोराव जेबो गैया बिटिआरआ आरो जेबो खामानि मावनो हायाखै बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा लैहोर फैदों दा 40टा समस्थियावबो फैबाय थानाय समावहाय बिटिआरनि जिथु निर्बाचन जागोन बा बिटिसिनि जिथु निर्बाचन जागोन बे निर्बाचनाव जों देरहागोन इउपिपिएल भार्सेल बिपिएफ जोंथ' इउपिपिएलखौ नामाकरणखौनो लायाखै जोंनि फेक्टरा नैबे माने बिटिसि ओनसोलावहाय दायो बिजेपिआ एसे फेक्टर जानानै दङ कारन माखासे रनक कला बिथांमोना खालामदों जोंनि स्टेटआवबो बिथांमोनानो बिजेपि हिसाबै सरकार खालामदों गोजौ माने गोजौआव सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार थायो हिसाबै बिथांमोननाव हाथियारा गोबां बा गोहोआ गोबां बेनि थाखाय जोंनि नैबे माने बिटिसि ओनसोलाव किसुमान माने प्रलबन होयै माने जायखिजाया अमुक खालामगोन माबा होगोन फैगोन बायदिसिना आसुनिफोर होनानै बेबादि माने जोंनि बिटिसि बासिखौहाय एसे फुस्लायबाय थादों नाथाय थांनाय बे गोलाव समाव बिजेपिआ मा मावखो सेन्ट्रेल बिजेपिआ 9 बोसोर मा मावखो नैबे स्टेट बिजेपिआ बे स्टेट बिजेपिनि सरकारा 7 बोसोराव मा मावखो आरो लोगोसे नैबे इउपिपिएलनि 3 बोसोराव नैबे बिटिसि सरकारा मा मावखो बिनि रुजुथायखौ लायै दिनै रायजो राजाफ्रा मोनबाय जे थांनाय समनि बिपिएफ दोलोनि सरकार खालामनायानो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बेखायनो बिपिएफखौ जों नांगौ आरो फैबाय थानाय समाव जों बिपिएफजोंनो थागोन होननानै रायजो राजाफ्रा दिनै सरबंसा होदों थांखिया बेनो जोंनि माने बिपिएफ माने दोलोनि सिङावहाय जेरै माने जोंनि बिपिएफ दोलोनि माने गाहाय बिपिएफ दोलोनि आफादगिरि एबा बारग' बिटिसिनि चिफ बिथांनि जिथु थांखि बिथांखि बिथाङा जा बाथ्रा बुङो जा खामानि मावो बे खामानिया बे बाथ्राया मोगथाङाव जाफुङो बेखायनो फोथायनाय दं फोथायनाय लानानैनो दिनै रायजो राजाफ्रा बिटिसिनि जेसेबांखिनि रायजोफोर दं जोंहा बर' माहारिजों लोगोसेयैनो गुबुन जाति जनगोष्ठी जेसेबांखिनि माहारिफोर दङ बिथांमोनाबो बे बिपिएफ दोलोखौनो फोथायनानै दिनै लैहोर फैदों आरो बिनि नेरसोना दिनैनि बेफोरबायदि लैहोर फैनानै जे आफादाव बाहागो लाफैदों बेनो नेरसोना